जेनाखि 27-29 दुलाराय बर' हारिमु आफादनि 21st एनुअल कनफारेन्स बे कनफारेन्सखौ खुंफुंनो थाखाय दिनै खुन्थिया गायसननाय जाबाय। जोबोद गोजोननाय मोनदों जे बे सान्तिपुर ओनसोलाव सान्तिपुर हाई स्कुलनि फिल्डआव बे खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। आसा खालामदों बे कनफारेन्सआ जोबोद मोजां जागोन आरो जोंनि जेनाखि कमिटिनि मेम्बार्सफोर बिथांमोनाबो दिनै साखाफारा जानानै दं आरो मोजां एक्सपिरियेन्स थानाय मानसिफोरानो बेहाय बाहागो दं। आसा खालामदों मोजाङै गाजा गोमजायै खुंफुंनो हागोन होननानै जों आसा खालामदों। सेथि बोसोरसालिया दुलाराय बर' हारिमु आफादनि बेयो दिनै खुंफुंनांगौनि खुलुमबाय। दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 27थि बोसोरसालि जथुम्मा बे नैबे सान्तिपुर हालामाव जानो थांगासिनो दङ, चिरां जिल्लानि सिङाव। आरो बे दिनै बिनि थाखायनो जोङो गिबि खुन्थिया जों गायसनबाय आरो बेखौ बे हाबाफारिखौ जाफुंहोदोंमोन बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां सायखं बसुमतारी, लोगोसे बानजाय आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां डक्टर दंफायोमोन, लोगोसे जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि इउनियननि बाय बिबानगिरि दंफायोमोन। आरो जों गोजोननाय मोनदों जे देग्लायनि जा दुलाराय बर' हारिमु आफादनि 27थि बोसोरसालिया जथुम्मा बियो नैबे चिरां जिल्लानि नैबे सान्तिपुराव जानो थांगासिनो दङ आरो बिनि थाखाय मोनसे गोग्गोम बानजाय आफाद दाखानाय जाबाय आरो बिथांमोना दायो जोबोद गोसो होथाबनानै खामानिफोरखौ मावदों। बानजाय आफादनि जेसेबां साब कमिटिफोर दङमोन बेफोरखौबो फुल फ्लेजेड हिसाबै दाजोबखानाय जाबाय आरो बेयाव जों आसा खालामदों जे मोनसे जारिमिनारि जाफुंसार जथुम्मा जागोन। माबाफोर आलदा माबा थागोन नामा देग्लाय? आलादा बेबायदिहै औ जोङो खेबफ्रोमबो प्राय आर्टिस्ट मिट जों लानाय जायो। जोंनि बर'नि गेजेराव जेसेबां आर्टिस्टफोर दङ, मोसाग्रा, खनग्रा, एक्टर एक्ट्रेसफोर, लोगोसे दामग्रा देग्रा बिथांमोननि मिट जों लानाय जायो। देग्लायबो जों लादों। बिनि अनगायैबो जोंनि बर' हारिमुखौ जों बोरैहाय फेहेरनो हागोन, फोसावनो हागोन, बिनि राहा हिसाबै जों मोनसे सेमिनार लाबावदों आरो बेयाव जोंनि आसाम आयेन आफादनि स्पिकार बिथां बिस्वजित दैमारि बिथाङाबो बाहागो लागोन आरो गेवलां मेलनि गाहाय आलासि हिसाबै जोङो बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'खौ जों लिंखानाय जाबाय। लोगोसे माननि आलासि हिसाबै जोंहा जायगानिनो एमपि सानै दंखायो, रोंगोरा नार्जारि आरो जयन्त बसुमतारी, बिथांमोनखौबो जोङो आलासि हिसाबै लिंखाबाय। लोगोसे स्पेसियेल गेस्ट हिसाबै जोङो आसामनि मन्त्रि इउ.जि. ब्रह्म बिथांखौ जोङो मोनदों आरो जोङो दासिम जोङो हाबाफारिनि सायाव जों सावरायबाय थादों। जों मा मा लानानै जों बेखौ बेसेबां हायो मोजां गाब होनो थाखाय, कालारफुल खालामनो थाखाय जोङो नाजाबाय थादों।